गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आङो दिनैहाय मैया मोनसे भिडिअ नायदोंमोन, दहाय फुङाव नायदोंमोन। नायनानै ओमफ्राय मोनसे बिथां गबिन्द बसुमतारी डिपुटि CM, जोंनि BTRनि CM, बिथाङा बुंदों, हाग्रामानि सायाव बाथ्राखौ बुंदों, डेभेलपनि बा खामानि। बिथाङा दंफांनि ससमासो गानदों नामा? जाय हक, बेखौ पलिटिक्सआव नै दा इलेक्सन खाथि सफैबाय। 2024आव मोनसे इलेक्सन दङ, बेवहाय BPFआ क'क्राझार आरो अदालगुरि बे मोननै जायगायावहाय आलादानो गावसोर BPF गोजायैनो रावजोंबो एलायन्स जायालाफानो बिथांमोना गेलेगोन। देरहानांगौ आरो देरहागोनखौबो आं आसाखौ नुहुरदों। UPPLआ दिनैसिमबो डिक्लेयारखौ बा बिथांमोना केम्पेइनबो खालामाखै, बिथांमोना फिसा फिसा खालामदों, खिन्थु बिथांमोननि केम्पेइना बिराद माबासो दै, स्ल' पयजनफोर बायदि लासैसो। ओमफ्राय मानो होननानै बुङोबा स्ल' पयजना मानो थाखाय होनना बुंदों, जेब्ला अमाया उरनानै ओंखाम जानो नागिरो अब्लाना गाहैदेरनायफोर बायदि आरोखि। जाय हक, पलिटिक्सआव बेफोरबायदि बाथ्राया सोलिलायलायो। दिनैहाय आं बाथ्राखौ बेखौसो बुंनो लुबैदों। गबिन्द बसुमतारीया हाग्रामा बिथांखौ बुंनायनि सिगां नोंथाङा दिनै NDFBनि सोद्रोमाफोरखौ बरननो हानायनि केपासिटिया दंना गैया आरो बेखिनि गोहोआ दंना गैया? नोंथांनिनो देरसिन CEM बिथाङानो बुंदोंमोन NDFBनि केसआबो लासै लासै जोबलांनो हमगासिनो दङ आरो जोबसिगोनबो। खिन्थु दिनै NIA मा जाना दङ? मानो बिनि फारसे नोंथाङा मानो जेबो बुंनो हाया? NDFBनि सोद्रोमाफोर केसनि सोमोन्दै मानो जेबो बुंनो हाया गबिन्द बसुमतारीया, डिपुटि CMआ? आं बेखौसो सोंनो लुबैदों नोंथांनाव। ना नोंथाङा दिनैहाय NDFBनि थारैनो नोंथाङा NDFBनि जायफोर सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बरननो गोसो गैमारा नामा? ना दिनैहाय बिथांमोनखौ बरननाय लगे लगेनो नोंनि माखासे पावारफोरखौ सिख'ना लाजानो गिदों नामा? आंनि गोसोआव बे मोनसे सोंलु फैबाय थादों। दिनैहाय नोंथाङा दाखालि जिहेथु सावरायहैलायदोंमोन, बावहाय कयेकजन लिडारफोरबो जोंनिनो दैदेनगिरिफोर बिथांमोनबो थांदों। लरेन्स इस्लारिखौ दङ होननानै खोनादों आरो नोंबो दङ खोनादों। आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर'बो दङ होनना खोनादों आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि आबसुनि दैदेनगिरिफोरबो दङमोन। अब्लानि समाव जायफोर NIA नांनानै थानाय बै न'खरनि सुबुं, आं दिनै रिपिट खालामफिनदों, बे भिडिअखौ दाखालिबो हगारदोंमोन, आं दिनै रिपिट खालामफिननो गोनां जादों। जायफोर NIA नांनानै थानाय न'खरनि सुबुं बिथांमोनबो थांदों। खोनानो मोन्दों क'क्राझारनिबो सासे, बाक्सानिबो सासे, अदालगुरिनि सासे, बहाय साब्रैसो थांदों। थ' बिथांमोननि सिगाङाव बिथांमोनखौनो फार्स्ट टाइम बुंनो होदों। अब्लाना उखिलबो हमदों, बिथांमोना न'खरनि मानसिफ्रा साफा साफा उखिलबो हमनानै दोनदों होननानै बुंदों। बावहाय उखिलफोरा सासेल' फैदों, NIAनि उखिलफ्रा, सरकारि उखिला। खिन्थु बावहाय दिनै न'खरनि बिमा बिफाफ्रा गासैबोथ' लुबैयोना गावनि फिसायाखौ, गावनि गथ'खौ, सिखाव सिथमानो जा, दाखायथियानो जा, माबा मोनसेयानो जा, दिनै बिसोरो गावनि फिसाखौ गावनि बिखायाव बा न'खराव फैफिनजानोखौ लुबैयो। नाथाय दिनै गबिन्द बसुमतारीया मा खालामदों? उखिला मा होननानै बुंदों? हम मिनिस्टारनिफ्राय NOC जेब्लासिम मोना अब्लासिमहालागै बिथांमोना जेलावनो थाबाय थानांगोन, हयथ'बा जोबथा साजाखौबो बिसोरो मोनहैनोबो हागौ। बेखिनि बाथ्राखौ बुंदों। होमबा नोंथाङा दिनै बेसेबां लासिंसिं उकिलजों दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंजादों? नोंथाङा दिनै बेखिनिखौ थालाव गैयामोन नामा? गोसोआव गैयामोन नामा? उकिला जे जोंखौ मा बाथ्रा बुंगोन? नोंथांमोना दिनै उकिल हमनायनि बाथ्रा बुंदों, थाखा फैसाखौ UPPL सरकारा हरगोन होननानै बुंदों। मानो उकिल मोजां हमनानै होआखै? दिनै न'खरनि मानसिफोरखौ लिंहरनानै मानो सावरायनो हायाखै गबिन्द बसुमतारीया? दिनै नोंथांनिनो आखायावनोथ' दङना NDFBनि जेसेबां सोद्रोमाफोर दं, बिथांमोनखौथ' नोंनि सरकाराव दिनै जगदान होआबाबो, UPPL सरकाराव हाबजोबाबाबो नोंथाङा लोगो हमनांगौ बा लिंहरनांगौ, बेखिनि गियाना थानांगौथ'। नोंथाङा ओरैनो जानला मोनला सोरखौबा बाथ्रा बुंनायनि सिगां नों दिनै NDFBनि बाथ्राखौ नों खनसेयावनो, खोथा फंसेयावनो नोङो हाग्रामाजों जुदि खोथा फंसे बुंजायोबा नोङो स्रि थानांगौ जागोन। मानो होनना बुङोबा नों लाजिनांगोन। आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै नोङो आंनि बाथ्राखौ, हाग्रामानि बाथ्राखौ आंखौ दा बुं, नोङो नोंनि बाथ्राखौ सिन्था खालाम, गथ'फोरनि खोथाखौ सिन्था खालाम। NIAयाव नांना थानाय गथ'फोरखौ मानो बरननो हायाखै होननानै कुइसन खालामबा नों मा फिननाय होगोन? मा फिननाय होगोन? नों बिनि एगेन्स्टआव मा बाथ्रा बुंफिनगोन उनावहाय? नों जेबो बुंफिननो हाया गबिन्द। आं दिनैहाय नोंखौ खावलायनो लुबैदों, नोंथाङा हायोब्ला अन्नानै
जाखिनि NIA नांबाय जोंथ' जों गोथाङैनो गोथै जायफ्रा गोथाङै दङ जायफ्रा थांनानै दङ जायफ्रा गुलिजों थैयाखै जायफ्रा दिनै NIA केस नांनानै जेलाव दङ बिसोरो गोथाङैनो गोथै दिनै खारन मानो गोथाङै गोथै होननानै बुंदों जेल सिङाव थानानै जेबो मावनो हाया आरो जायफ्रा दिनै बाहेराव उदाङै दङ दा जेरैबायदि जोंफोरो जों उदाङै दं गोथाङै गोथै जों मा मावनानै जागोन मा खालामनानै जागोन जों दखान मोनसे मावना जानो दखान मोनसे होनानै जानोब्लाबो जों आखायाव थाइसेबो फैसा गैया जों माजों जागायजेनगोन बाथ्राया बेबायदि जानानै दङ मावनाथ' जानांगोन जोङो हाजिरा मुजिराब्लाबो मावनानैथ' जानांगोन माबा मोनसेथ'ब्लाबो खालामनानै थांना थानांगोन मानसिया खिन्थु दिनैहाय जायफ्रा जों जेबो मोनजायाब्लाबो जेलाव थानायफोर बिथांमोनखौ थाबैनो जुदि NIA केसनिफ्राय मुभ खालामजेनोबा थाबायजेनोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो खोनानो मोन्दों नोंथाङा दिनै 3 बोसोर जानोसै 3 बोसोराव नोंथाङा दिनै सरकार सालायनाया बोसोरथामाव आगान होगासिनो दङ बे बोसोरथामाव नोंथाङा NDBनि प्रति मा मावखो आरो मुंख्लं खाम्फानि सोमोन्दै मा मावखो आंनि खोथाया बे आं बेखौ नोंथांखौ बुंनो लुबैदों गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ नोंथाङा दिनैहाय NIA जाखिनि नांनानै थानाय दिल्लीयाव इमिडियेटनो हायोब्ला प्रमद बर'जों नोंजों थांनानै बे NIA जायफ्रा नांनानै थानाय बिथांमोनखौ NOC लाना फैनानै बे बोसोरथामनि गेजेराव बोसोरनैनि गेजेराव नोंथांमोना सासे बरननानै खोन्था अब्लासो नोंथांमोना NDBनि जाखिनि सोद्रोमाफोर दं बिथांमोनजों फोथायजागोन गासैबो दिनै नोंथांखौ गाज्रि होनजोबा 100 जननि गेजेराव नोंथांखौ 40 जना मोजां होननो हागौ बाद बाखिया गाज्रि होनजोबगोन नोंखौ बेखिनिया क्लियार काट खारन जों नोंखौ जों मोनबोनायलै गबिन्द बसुमतारी नों ओरैनो डिपुटि CF जायाखै नोंखौ जों बेखिनि बाथ्राखौ बार रिपिट खालामनो गोसो गैया रिपिट खालामफिननो गोसो गैया जों नोंखौ थ' लोगोफोर दिनै आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियाव दोनथ'बाय जय बर' हारि